गुनों बनरगाव ब्लक कमिटिया सा जौसे लाइमोनफोरखौ लानानै गुवारै सोंनाय फिननाय एबा सावरायनाय हाबाफारि लादों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुनों बनरगाव ब्लक कमिटि लाइमोन गांखंनि बानजायनायाव दिनै आफ्लागाव गामिनि रायजोआरि नब्लागाव सा जौसे लाइमोनफोरखौ लानानै मा आयदाफोर एबा हाबाफारि लायोब्ला लाइमोनफोरनि बिथिङाव जौगाखां खालामनो हायो आरो सोंनाय फिननाय हाबाफारि बानजायदों। मिरु आरो जिल्ला इउपिपिएलनि बिथोन बायदि गुनों बनरगाव ब्लक कमिटि लाइमोन गांखंनि इउपिपिएल दलनि बानजायनायाव आफ्लागाव गामिनि रायजोआरि नब्लागाव गुनों बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय सा जौसे लाइमोनफोरजों मोगा-मोगि सोंनाय फिननाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो मेल बेखेवगिरि महरै बाहागो लायो 30 नं सानजा कक्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो इउपिपिएल दलनि गाहाय नेतानि राजु कुमार नार्जारी, लाइमोन इउपिपिएल दलनि मावफुं आफादगिरि इरागदाव ब्रह्म, इउपिपिएल कक्राझार जिल्ला कमिटिनि गुबुन बिबानगिरिफोरजों लोगोसे ओनसोलनि लाइमोनफ्रा बाहागो लायो। नै जोंहा सेन्ट्रेल कमिटि इउपिपिएलआव मोनसे डिसिसन दङ जे गासै जोंहा 40टा बिटिआरनि जे समस्ति दङ बेयाव 100 लाइमोन आरो 100 आइजो आलादा आलादायैहाय बिथांमोनजों सावरायलायनाय इन्टारेक्शन प्रग्राम जोंहा दङ। जोंनि पार्टिनि इउपिपिएल हान्जानि जोंनि नीति आदर्श, जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जे हाबाफारिफोर, जोंनि जे कनस्ट्राक्टिभ हाबाफारिफोर, जेरै जोंहा खुनु सारा भारतबर्षआव अट'नमास काउन्सिलफ्रा गावनिनो फ्लेगशिप स्किम गैया, किन्तु दिनै जोंनि बिटिआर काउन्सिला बड'लेण्ड जे जोंहा गभर्नमेन्ट दङ बे बड'लेण्ड गभर्नमेन्टआ गावहानो फ्लेगशिप स्किम जाबाय। 15टा फ्लेगशिप स्किम जों दिनैसिम खालामबाय। बेवहाय नोंहा बड'फा सुपार 50 मिशन थाबाय, जोंहा अनसाय बिथांखि थाबाय, गियान सोरां बिथांखि थाबाय, दाखालिसो माइनाव सोरां बिथांखि जों सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 होनायखौ मावबाय। बेनिफ्राय जोंहा दा रिसेन्टलि थेंफाख्रि डिजिटेल मिशन होननानै जोंनि आइजोफोरनो इन्टारनेटनि एजुकेशन होनो, कम्पिउटारनि एजुकेशन होनो, डिजिटेल मोनसे लिटारेसि लाबोनो थाखाय जोङो बे थेंफाख्रि डिजिटेल मिशनखौ दाखालिसो लन्च खालामदों। दा बेफोर बाथ्राखौ जोङो लाइमोनफोरनो खोन्थानांगौ दङ, आइजोफोरनो खोन्थानांगौ दङ आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गोबाव बोसोर मोनसे दुंदुं हाव थासारिनि उनाव, गाज्रि मोनसे थासारिनि उनाव जे दिनै गोजोन फैफिनबाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव, जोंनि इउजि ब्रह्म सारनि दैदेननायाव, दा बावहाय जोंनि रोंगोरा सारनि दैदेननायाव, गबिन्द बसुमतारी सारनि दैदेननायाव गोजोन थासारिजों फैदों। बावहाय बयहाबो बाहागो लानांगौ दङ, रायजो राजाफ्रा बाहागो लानांगौ दं, बुजिनांगौ दं जे जोङो गोलाव सम थांनाय 40 बोसोरनिबो बांसिन जोङो असान्तिनि थासारियाव थाबोबाय। जों बिसिबां आरो असान्तियाव थाबावनो, जों बयबो गोजोनाव थानो लुबैबाय, मोजाङै जों संसार जानो लुबैबाय, आलो गोजोन जों थानो लुबैबाय आरो जोंनि गथ' गथायनि, जोंनि इयुन जोलैनि मोजां मोनसे इयुन दालांनो थाखाय जोंहा मोनसे मिजिं दंसै। बेखायनो जों साफ्रोमबो रायजो राजाया जाहाथे जोंनि इउपिपिएल हान्जानि सान्थौ सानस्रिजों बा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि जे खामानिफोर बेजों जाहाथे लोब्बा जानो हायो, बेनि थाखाय जों बे इन्टारेक्शन हाबाफारिखौ लादों। दा दिनै जोङो जोंनिनो मानव गेदेर चिफ सार मानगोनां प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै जे जोङो मोनफ्रोमबो बिटिसि कनस्टिटुवेन्सि बा ब्लकनि सिङाव जोङो जे लाइमोनफोरजों सावरायनाय बा इन्टारेक्शन हाबाफारि बेखौ जोङो लानाया दिनै फ्राय गेजेर नांबायानो, जोबनो जोंहा बारा बुरजा गैला। दा बे हाबाफारिनि गेजेराव जों लाइमोनफोरनि जे बाहागो लानाय, दा बे बाहागो लानायखौ जों बुहुद बाख्नायनांगोन। खार'ना बिथांमोनहा बुंदों जे बेबायदि सावरायनाया सिगां समाव जायाखैमोन, नाथाय नोंथांमोना जे लाइमोनफोरखौ लानानै सुखु दुखु बा फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफ्रा बबे लामाजों थांनांगौ बा माबोरै जानांगौ बिनि बागै जे नोंथांमोना जोंजों सावरायफैदों, दा बे खुब बाख्नायथाव हाबाफारि होननानै बिथांमोनहा बुंदों। दा बे हिसाबै जोङो बुंनो हायो जे बिथांमोननि जे बाहागो लानायनि गेजेरजों जेखिनि अबिगथा, बे अबिगथाफोरखौ जों खोनायोब्ला जों मिथिनो हायो जे बे हाबाफारिया जोंहा साक्सेसफुल जादों होननानै। फैबाय थानाय समाव नैबे बनरगाव हिसाबै राजखान्थिनि बिथिङाव माबायदि साखाफारा? दा बनरगाव होननानै बुङोब्ला थांनाय बाराव जोङो थांनाय जे 2020 मायथाइनि जे इलेक्सन, बे इलेक्सनाव जोङो बनरगाव हिसाबै जों जेननो गोनां जादोंमोन। दा जेनदोंब्लाबो जोङो बारा डिफारेन्सआव जोङो जेनाखै। दा दिनै जोङो बनरगाव हिसाबै जों जे गामि गामि हाबनानै प्राइमारि हाबनानै जे रायजो राजाफोरनि जे फिडबेक, बेफोरनिफ्राय जों मिथिनो मोन्दों जे एइबार जे जोङो सरकार दादोंब्लाबो जे जोंनि बनरगावनिफ्राय
जे जोंहा MCLA गैयिनि थाखाय जे जोङो बन्चित किसुमान सरकारि आसनिफोरनि सायाव जे बन्चित जानो गोनां जादों दा बेखौ जोंनि रायजो राजाफ्रा फिल खालामदों जे बिथांमोनहा बुंदों जे फैबाय थानाय समावबो बा नेक्स्ट इलेक्सनावबो जोंनि UPPL हान्जायानो सरकार दागोन बेखौ मोनफ्रोमबो कर्नारावनो बे बाथ्राफोरखौ सावरायदों बे हिसाबै जोंनि बनरगावनि रायजो राजाफ्रा शिक्षित बांसिन हिसाबै आं बुंगोन कारना जाहैबाय जोंनि बनरगावनिफ्रायनो गोबां इन्टेलेक्सुवेलाबो ओंखारो बेनिखायनो जों बनरगाव हिसाबै जोंनि रायजो राजाफ्रा मोनसे सिद्धान्त लादों जे नेक्स्टआव जाय सरकार फैगोन बिथांमोनजोंनो जों थागोन दा बिथांमोननि नोजोराव UPPL हान्जायाल' नेक्स्टआव सरकार दानो हागोन एकदम बेयो रोखा बिनिखायनो बिथांमोनहा जे नेक्स्ट जे जों इलेक्सन जानो थांगासिनो दङ दा बेयाव बिथांमोनहा जे जोंनि UPPL हान्जायाव लैहोर लैहोरै बाहागो लाफैगोन दिनैनि थारिखआव बेयो रोखा गोबां गुबुनाव गोबां खामानि होसोनानै थाङो बे बिथिङाव लाइमोनफोरनि थाखाय माबायदि बिथांखि नोंथांमोना लादों दा दिनै जों बेखिनिखौ एसे रायखांदेरनांगोन जे थांनाय 17 बोसोराव मानव गेदेर हाग्रामा महिलारिनि बिथाङाव जे जोंनि BTC सरकारा सालायजादोंमोन बे 17 बोसोराव जोङो नुनो हायो बिथांमोनहा जोंखौ गाज्रि मोननो हागौ माखासे खोथाफोरखौ बुङोब्ला नाथाय रियेल खोथाखौ जों बुंथारनो गोनां जे बिथांमोनहा बे 17 बोसोराव खुनु लाइमोनफोरनि थाखाय बा लाइमोनफोरनि भबिष्यतनि थाखाय बिथांमोनहा जेबो सिन्था खालामाखै बरंस खामानि मावनायाथ' गोजाननि खोथा लाइमोनफोरनि थाखाय बिथांमोनहा जेबो सिन्था खालामाखै नंगौ जों खामानि मावाखै होननानै बिथांमोनखौ बुङा बिथांमोनहा लामा दालां बानायदों दिनै बिदिनो गामि गामि माबा मोनसे अनुस्थानफोर गायसनदों बिनि गेजेरजोंल' जे जोंनि लाइमोनफ्रा डेभेलप जागोन बा जोंनि समाजा डेभेलप जागोन बे नङा दा जोङो सारिय'फाले जोङो लांफाजोबनो हानाय जों जाथारनो नांगोन दिनै जोङो लामा दालां बानायनायजोंल' जे जोंनि समाजा उन्नति जागोन दा बेखिनिखौ जोङो फिल खालामनो हाया जायनि थाखाय जोङो जोंनि सरकारा जे लाइमोनफोरा माब्रैबा जे गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो लाइमोनफ्रा जे इयुनाव जोंनि समाजखौ माब्रैबा मोजां लामाजों दैदेनलांनो हायो बे असिलायै जों लाइमोनफोरनि थाखाय साननाय जादों दा बे हिसाबैनो लाइमोनफोरनि जे बेकार समस्या बे बेकार समस्याखौ समाधान खालामनो थाखायबो जोंनि सरकारा एकदम दिन राति खामानि मावगासिनो दङ चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों SD क्लिनिकआ आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो SD क्लिनिकआ चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर बे SD क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समित देबा नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन डक्टर लेबरेटरि मुलि ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे SD क्लिनिकआव मोनजोबगोन जुदि SD क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन